गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ इन्डियानि सोलाय भारतखौ बाहाय। ब्रिटिशफोरा भारतआव फैनानै इन्डिया मुं होदों, बेनिखायनो इन्डियानि सोलाय भारतखौ बाहायनो गोख्रों बिथोन होबाय आरएसएसनि दैदेनगिरि गाहाय महन भागवतआ। महन भागवतआ मोनसे मेलाव बाहागो लानानै इन्डियानि सोलाय भारतखौ बाहायनो हादरनि नोगोरारिफोरखौ खावलायदों। मानोना भारत मुङा लाख लाख बोसोर सिगांनो सोमजिखानाय, बेनिखायनो भारत मुङावसो गेदेर ओंथि दं होननानै बिथाङा बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो माखासे सान सिगां गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव इन्डियानि सोलाय भारत बाहायनायखौ नुनो मोन्दों। जोबोद गोजोनथाव खौरां। गेलेमुनि मोनसे गोनांथार खौरां। भारतनि हकी हानजाया एशियान काप चेम्पियन जाबाय। भारत हकी हानजाया एशिया कापनि फाइनालाव पाकिस्तानखौ फेजेनना देरहासार जानो हाबाय। भारतनि हकी हानजाया एशिया कापनि फाइनालाव पाकिस्तानखौ फेजेनना देरहासार जानायखौ हादरनि नोगोरारिफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लाफानानै हादरनि साफ्रोमबो सुबुंफ्रानो भारत हकी हानजानो गाहाम हामलायथि बावहरदों। क'क्राझार जिल्लानि मागुरमारि पिस्टिसनि मासिगिरि बिश्वजित नाथनि खौरांगिरि मेल। बिजेपि दोलोनिफ्राय मागुरमारि पिस्टिसआव मासिगिरि महरै खामानि मावबाय थानाय बिश्वजित नाथनि हेंथायै रायजो राजाफ्रा थांनाय 2 सेप्तेम्बर खालि सरकारि न' दाननायनि अजद लाबोनायनि फिनजाथाय होदों। मागुरमारि पिस्टिसनि मासिगिरि बिश्वजित नाथ बिथाङा रायजो राजाफ्रा PMAY 10 न'नि लिस्ट फैनायखौ दाननानै होदों होननानै गावनि हेंथायै अजद लाबोनायनि फिनजाथाय होदों। मागुरमारि पिस्टिसनि मासिगिरि बिश्वजित नाथआ बिथाङा जायफोरा बेबायदि अजद होदों बिथांमोना अलरेडि सिगां न' मोनखाबाय। PCDCआ ब्लक आरो PDOनि गाइडलाइन आरो रुल बायदिसो खामानि मावनो हायो। चेयारमेना सोरनोबा न' होनो आरो न' दाननो हाया होननानै बुङो आरो बेफोर गासिबो गावनि सायाव गाज्रि साल खालामनाय होनना गोख्रोङै बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि अजद होनाय बिथांमोननि गामियावनो बांसिन सरकारि जौगालु खामानिफ्रा मावफुंजादों होनना बिथाङा रोखा फोरमानखौ दिन्थियो। बर' हारिनि बिर जोहोलाव NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जेलाव सोग्राया BTSनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारियानो होननानै गोख्रों अजद होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बर' हारिनि बिर जोहोलाव NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फास्ट ट्रेकआव लांनानै जेलाव सोग्राया हाग्रामा महिलारियानो होनना रनजित बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिखौ बख'नो थाखाय बिटिआर सरकारा गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगासिनो आरो बे बाथ्राखौ दल दामनानै खोन्थानो गोनांथि गैया होननानै रनजित बसुमतारिया बुंदों। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि सेलेखा दखानाव सिखाव हाबदों। दासान्दि बिटिआर ओनसोलाव सिखाव खावनाय जाथाया सम सम जानो हमगासिनो। थांनाय हराव चिरां जिल्ला रुनिकाटा थाना आरो सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव खुंग्रिं ओनसोलनि गोथौ जायगा सेलेखा बाजारनिफ्राय प्रतिभा बसुमतारिनि देलायग्रा जि-जोम फानग्रा दखाननिफ्राय गैयाबाबो 1,50,000 रांसोनि मुवा बेसाद खावना लाङो आरो गंसे दखाननिफ्रायबो एसे मुवा बेसादफोरखौ खावना लाङो, जायखौ दसमी बसुमतारिया गावनि फिसाजो प्रतिभा बसुमतारिनि एसे एनै मुवा बेसाद फाननानै दखान होनाया खावजानायखौ दुखु फोरमायनानै सोलिफु सरकारनिसिम राहा लानो आरो माबाफोर मोनगोननि आसा खालामना मदद खावलायहरदों। ओरैहाय दखान कमिटि आरो थांनाय बोसोराव सासे दखानदार सिखाव खावजानायआबो बेबायदि सिखाव खावनायखौ दुखु फोरमायना जिंगासिदों। बेबायदि सिखाव खावनाय जाथाया जाबाय थायोब्ला ओनसोला बोरै जौगानो होनना जिंगासिदों आरो सरकारनिसिम राहा लानो एबा खौरां लानो खावलायहरदों आरो बिथांमोना गावसिनि गोथौ ओनसोलाव फरायसालि सावस्रि बिथिङाव जौगाहोफैनोबो खावलायहरदों। बिसायख'थियावल' खौरां लाफैनो नाङा होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। अदालगुरि जिल्लानि भेरगावआव आबिरुसि गेलेमु सान फालिनायाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लादों। मेहेरगोनां गेलेमु सानखौ भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै भेरगाव गेलेमु मावखुलि लांगोनायाव खुंदों। गासै गेलेमु आयदायाव
जौगानाय मुं बिमुं मोननो हानाय आरो सासे गोजौ थाखोनि गेलेगिरि जाहैनायजों लोगोसे गेलेमु आयदाखौ गोजौ फारसे जौगाहोनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबाय थानायखौ नुनो मोनबोदों। लोगोसे दिनैबो गोदान गेलेमु अफिस एबा गोदानै गेलेमु नब्लांखौ बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा दिनैनि गेलेनाय सानफालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि एक्सप्रेस कनजुलता बर', फायगबती कछारी, बिस्वजित दैमारि, गेलेमु बिफाननि एम दावबायसा बर'आबो आरो ओनसोलनि माखासे दैदेनगिरि गेलेगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोनो। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया हा-हु धोन सम्पति फाननानै राजखान्थि गेलेदों आरो हाग्रामानि धोन सम्पतिया लासै लासै जोबलांगासिनो दं होननानै गोख्रोङै अजद होदों इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि राजकुमार नार्जारिया। क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिनि बेरफ्रुसा बिबुंथि हाग्रामा महिलारिया हा-हु फानगासिनो दङ बिसायख'थि गेलेनो थाखाय, नाथाय बिथांनि धोन सम्पतिया जोबस्रांलांगोन। फैबाय थानाय समाव फिन इउपिपिएल बिजेपिआनो बिटिआरआव सरकार दाफिनगोन होनना राजु नार्जारि बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों हाग्रामा महिलारिया सिगां समाव कौटि कौटि रां गाननासो 17 एमएलए सिट मोनदों। दा हाग्रामानाव एथबां फैसा गैला होननानै बिथाङा गोख्रोङै बुंथियो। भारतनि राजस्थान रायजोआव मोनसे मुगैथाव लाजिथाव आरो खास्रि-बिस्रि जाथाय सोमजिदों। दुथां फिसाय आरो माखासे सुबुङा सासे आइजोखौ लांथिया खालामना बाजाराव गिदिंहोना पेरेड खालामदों। बे जाथाया हादरनाङै भाइरेल जादों। खौरांनि बायदिब्ला राजस्थान रायजोआव बेबायदि जाथाया जादों। दायो जाथायनि सायाव पुलिसा फिसाय आरो सानै सुबुंखौ खाबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दतमा बियाबनि सिङाव थानाय रामफलबिल गुवाबारि गुदि फरायसालियाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा खुंदों। दैबानानि उनाव सोमजिनाय गिख्रंथाव बेरामनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय क'क्राझार जिल्लानि दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय रामफलबिल पिस्टिसनि बेन्दोङाव थानाय गुवाबारि गुदि फरायसालियाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा खुंदों। दतमा ब्लक कमिटि लाइमोन इउपिपिएलनि बानजायनायाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा हाबाफारियाव थांनाय बावैसो सान सिगां जुब जुब अखा हानायनि जाउनाव लोमफब जानाय रामफलबिल पिस्टिसनि बेन्दोङाव थानाय गंदाइन गामिनि रायजो राजाफ्रा बेसेन लाजासे बेराम नायजानो खाबु मोनो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि मिलन मुसाहारि, दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। बर' समाजा माबे लामाजों हाबा जाखानाय सासे बर' आइजोआ गुबुन हौवाजों खारखोमालांदों। हाबा जाखानाय माजबाद लालपानि पुलिस थानानि सिङाव थानाय बायथालि होननाय गामिनि सानस्रि बसुमतारिया बे समाव गोमानानै दङ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद लालपानि पुलिस थानानि सिङाव थानाय बायथालि गामिनि सामेल बसुमतारिनि बिसि सोरांस्रि बसुमतारिया मैया फुंनि 11 रिंगासोआव न'निफ्राय दुगैनो थांनायैनो 4 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'सा लाफानानै बहाबा खारखुमना गोमाना दङ। सिगां समफोरावबो बेफोरबायदिनो गुबुन हौवाफोरजों सोमोन्दो थानाय गोबां खेब मिथिंफोरबो जाखांबाय होनना बेनि फिसाया फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो फिसाया खावलायहरदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार पुलिस थानानि सिङाव थानाय दिपा सान्थिफुरनि 515 नं नेशनेल हाइवेआव गारिजों सौजानानै गोग्लैना थानाय गोथै देहा मोननाय जादों। पुलिस बिफाना फोरमायनाय बायदिब्ला बे गोथै सुबुंनि देहाखौ बहानि दासिमबो गुमुर मोननाय जायाखै होननानै फोरमायदों। दा गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिसफोरा सिला फोथारसिम लांनाय जाबाय होननानैबो फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गावनि सायाव जाख्ल'नायनि अजद होनायखौ लानानै सायख'जाथाव नार्जारि बिथाङा खेंफोरथि होदों खौरां मेलनि गेजेरजों। डक्टर क्वार्टार लुनायनि मुङाव बनारगाव बिजेपि मण्डलनि आफादगिरि सायख'जाथाव नार्जारिनि सायाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद दैखांदोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सुखानजरा रायजोआरि देहा फाहामसालि सामलाय आफादनि बिबानगिरिफ्रा। बे अजदनि सायाव दिनै खेंफोरथि होदों सायख'जाथाव नार्जारि बिथाङा। खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा बुंदों दि बेफोर अजदआ गासिबो नंखाय होननानै बिथाङा रोखा खालामनानै होदों।